आं दि नोंखौ एसेबां मोजां मोनो नाथाय नों आंखौ मानो बुजिया मा जाहोननि थाखाय नों आंखौ सैयो आं नोंनि मा दाय मावखो आं बे हालामनि सासे गुन्डासो I love you Dimsri I love you गुन्डा साला नों मा सानदों नों बायदि गुन्डाखौ आं एक्सेप्ट खालामगोन तात सिरि था नङाब्ला बुं बै सेंग्राखौ गोसो जाना खुदुमनाय ना बाय फर्स खुदुमनाय नोंसोरखौ लखबाव सानब्रैसो फोरानना दोनगोन जेबो जानाय लोंनाय होआ आं बे गथ'खौ फानाखै फंबाय बियो सोरनिबा खैसा सानायसो जागोन आं दुरफु आं राबन नाथाय रामादि सीतानि थाखाय लंकाखौ फोजोबस्रांदोंमोन बेजों लोगोसे राबनखौबो फोजोबस्रांदोंमोन बेखौ नों मिथिगौ ना मिस्टार जाब्रां नोंखौ जिउ फोजोबनो थाखाय गरसे गुलिनिल' गोनांथि दङ आंनो हाथरखिखौ गथाय खुथुना बोरैबा जाबाय माथा हाजासे गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होदो आफा आंहा हाजासे गोरोन्थि जाबाय नों सिगारेट सोबनाय मानसि बुनाय बेफोर गासैखौबो गारनांगोन दोहौ आं दिनै गोसोखौ हमथानो हानाय नङा गसाइ मानोना आंनि उखैनाय उदैया गनायनाय नङा दर्पा